गोबां माने जौगाथायनि जे फाउन्डेसन ले खालामदों। गासै 270 क्ररनि माखासे इनफ्रास्ट्राकचार जों मोननो हादों आरो बेखौनो दा जोङो फाउन्डेसन स्टन एबा अन्थाइ खाम्फा गायबाय थादों। दा बेवहाय नैबे सुक्लाय सेरफां समस्थियाव दिनै मोननै खामानि मावदों। मोनसेया जाबाय 5 कौटि रांनि जोङो बिरसिलागां बसुमतारिनि स्टेडियाम लुनाय नावकाटायाव, आरो सेकेन्ड नैबे बाङालिपारायाव 1 कौटिनि जोङो मोनसे अडिट'रियाम लुनाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेजों लोगोसे नैबे बाङालिपारा जिथु एमइ स्कुल दङ बेवहाय आर्ट फिलिं आरो बेवहाय माने जोंहा स्कुला बाउन्डारि वाल नांगौ, बे गासैखौबो लानानै जोङो स्टेडियामनि थाखाय 1.5 क'रर आरो लोगोसे स्कुलनि थाखाय 50 लाक्स आं बेवहाय बुंनाय जादों। आरो नैबे फाइनान्सियेल इयारावनो बे फान्डखौ बिथांमोना मोनगोन। नैबे साहा ओनसोला लासै लासैनो डेभेलप जाबोदों। गोजोन आरो मोजां थासारि फैनायनि उनाव बाङालिपारायानो जा सुवागपुरानो जा बिभिन्न ओनसोलफ्राव लासै लासै जौगानायखौ जों नुनो मोनदों। हारि माहारिफोरनि गेजेराव दिनै गोरोबलायफिननाय मोनसे थासारि फैनायखौ नुनो मोनदों। दा बिनिखायनो जौगानायनि खामानिफ्रा मोजाङै जालाङोबा हारि माहारिफ्राबो मोजां मोनसे थासारियाव फैगोन, जों बेखौ बयबो हास्थायदों। बेवहाय गोबां धर्मिय अनुस्थान जोंहा बाथौ मन्दिर, ब्रह्म मन्दिरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि माखासे धर्मिय अनुस्थानफ्रावबो आलारि सोरांनि गेजेरजों 2 लाख 2 लाख रां हरनाय जादों। दा बेफोर जाहाथे मोजाङै बाहायजायो बेखौबो जोङो खावलायदों। आरो दिनैनि समाव जोङो BTR गभर्नमेन्टनि फारसेनिफ्राय BTR ओनसोलनि सोरगिदिं जौगानायखौ नोजोर बोनानै जोंनि काउन्सिलनि फ्लेगशिप प्रग्रामफोरखौ मोजाङै बाहायनायजों लोगोसे केन्द्रीय आरो राज्यो सरकारनि आसनिफोरखौबो स्किमफोरखौबो मोजाङै बेवहाय जाहाथे इमप्लिमेन्ट जायो बेखौ जोङो गोख्रोङै नोजोर होबाय थानाय जादों। नैबे भलासार बाङालिपारा जि हाइ स्कुल दङ, बर' बिजोङा खिन्थु माने बिराद माने जोबां। बियो दाबो 6.3 क्लास प्रभिन्सियलाइज जायाखै, बियो लिस्टआव दङ आरो प्रायरिटि लिस्टआवनो दङ। दा नंखायनो भलाजार बाङालिपारा जि जोंहा बर' मिडियाम एमइ स्कुल दङ, हाइ स्कुल, बेखौ जोङो प्रभिन्सियलाइजेसननि लिस्टआव दङ। आरो आं सानदों जे अक्ट'बर मासाव प्रभिन्सियलाइज एक्टखौ एसे सोदांफिननायनि बाथ्रा सोलिगासिनो दङ। जों आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों रायज्लायगासिनो दङ आरो बे सोदांनाया जानाय लोगो लोगोनो बे फरायसालिया प्रभिन्सियलाइज जागोन, आं बेखौ फोथायो। सार, थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि एसबिआ खामानिखौ मावगासिनो दङ, बिथांमोना जाहाथे मोजाङैनो जायो, मोननांगौ बिजाथिया मोनो, बेखौ नोजोर बोनानै प्रपार स्क्रुटिनि खालामगासिनो दङ, बेनिखायनो सम लादों। आं सानदों इलेक्सन कड अफ कन्डाक्टनि सिगाङावनो बयनोबो जों एपइन्टमेन्टखौ होनो हागोन। सार, मोनसे बुंबाय थादों model politics of the UPPL, sir बेनि थाखाय माने गोबाङानो मुंबो सुदों, दा बेनि थाखाय एसे। UPPL model of politics माने जे जायखिजाया खामानि मावनो थाखाय मोनसे मडेल तयार खालामनांगोन। मडेल माने जायखौ बिथांमोना बुजिदों बे मडेल नङा, एनि मडेल। स्कुल मोनसे बानायनांगौबा बेयावबो मोनसे मडेल बानायनांगोन, मोनसे आर्किटेक्ट। दा दिनै UPPLआ राजखान्थि हान्जा होननानै बेहा जुदि खुनु मिसन भिजन गैयाबा, बेहा जुदि गावहा खामानि मावनायनि खुनु मडेलिटि गैयाब्ला बे आन्दायगोन, बिनि खामानि मावग्राफ्रा आन्दायगोन। दा नंखायनो प्रायरिटियाव जों मा खामानि मावगोन? 1 नाम्बार जोंहा बर' गोरोबथाया जेरैखि जाया इमप्लिमेन्ट जानांगोन। 2 नम्बर बेवहाय माने गोजोन थासारिया अरायबो थानांगोन। 3 नम्बर जोंजों लोगोसे गुबुन माहारिफोरजोंबो मोजां सोमोन्दो थानांगोन, अब्लासो जोंबो जौगानो हागोन। 4 नम्बर बयबो सिकिउरिटि मोननांगोन। मोनसे समाव जोंनि मानसिफ्रा गिलायलायोमोन, बर'खौ असमिया गियो, असमियाखौ बर'आ गियो, गोरखाया सोरखौबा गियो, बाङालिया सोरखौबा गियो। दा बे थासारिखौ जोङो बयखौबो ज' खालामनानै बड'लेण्ड हेपिनेस मिसननि गेजेरजों बिसोरखौ ज' खालामनानै लासै लासैनो ट्रास्ट डिफिजिट होनना बुङो, फोथायलायैखौ जों फोथायलायनायाव लाबोनो हाबाय। बिनिफ्राय नेक्स्टआ जाबाय डेभेलपमेन्ट। आगोलाव मोनसे दाय जाबसिनबाय थायोमोन जे जौगानायखौ बर'फ्राल' लायो, जोंनि ओनसोलावल' जौगानाया जायो। दा जोंनि ओनसोलाव मावनायजों लोगोसे गुबुनफोरनियावबो 26था जनगस्थिनिबो जोङो गोबां खामानिफोरखौ मावनानै होबाय। मानोना जों हारसिं गोजोनै थानो नागिरनानै जोंजों रायजो जाग्रा मालायफोरखौ जुदि गोजोनै थानो होआब्ला बेवहाय जेब्लायबो दावराव जागोन। दा बे गोजोनै थानायनि जि मडेलिटि, बेवहाय गासैबो हारि माहारिखौ लानानै जों भिजन डकुमेन्ट बानायबाय, गासैबो हारि माहारिनि जोङो वर्ड बुक बानायबाय, गासैबो हारि माहारिनि गावबा गावनि फोरबोखौ जौसिन फोरबोखौ जोङो केलेन्डाराव लाबोबाय, गोबां खामानिफोरखौ मावदों। बेनो UPPL model of politics, बेयो नाखि मालाया बेजों गोरोबा। बेनिफ्राय मेयार बिपिएफनि नेहाथारि रिन्जय माने बर'आ गोबां माने खोमा सुदों, जायखिजाया आलारि सोरांनि बिथांखि ब्लेंक चेकसो होननानै बिथाङाबो माने बुंदों, हाग्रामायाबो बुंदों। आङो बिथांनि जिउआव साक्सेस जाथों बेखौनो बुंगोन, नाथाय इसोरजों गेलेजाया। मुलुगानो बेनो सोरगो बेनो नरक, गुबुन आरो दुनिया गैया। दा बेवहाय जुदि नंगौ बाथ्राखौ नंखाय होनना बुङोबा बिनि सायाव इसोरा बिजिरगोन। जोङो अबंलावरिखौ माने सिबिनो थाखाय गामि गामि थानसालि दङ जोंहा। बाथौ मन्दिरफोरखौबो मोजाङै लुनो हायाखै, ब्रह्म मन्दिरखौ मोजाङै लुनो हायाखै, गोबां गुबुन हारियाबो थानसालि लुनो हायाखै। दा नंखायनो सरखारनिफ्राय 2 लाख 2 लाख रां होनाय जादों। बेखौनो दा गसाइखौनो जुदि थगायोब्ला मानसिखौ मा? नोंथांमोना हयथ' बे तामुलपुर जिल्लायाव, जिल्लानि सिङाव जि मोनबा जोंहा समस्ति दङ, बेवहाय गिदिंना नायोबा आं फोथायो जे नंथाराबाबो बेवहाय 200 300सो आलारि सोरां मोननाय मन्दिर बा थानसालि नायगिरना मोनगोन। दा बेखौ जुदि नंखाय होनदोंबा बिनि बिजिरनायखौथ' आं होनो हाला, बेखौ अबंलावरियानो स्वयं होगोन। Thank you.